मा बिगुरनि लाजिरोङै फाजिरोङै मा लंथं मदार्न जुग माबा मदार्न जुग। अबे जाय जाय लंथं मदार्न जुग मोसानानै खोन्थायो, बे थिनालिनिफ्राय क'क्राझारसिम थाबायना खोन्थाग्रोनाय लंथङै। फाल्थु, माथो बयबो गस्ला लंपेन्ट हो गानफब जोमफबसो थायो। सोर लंथं बेरायफेरखो? जुनार जाबाय नामा मानसिफ्रालाय? मा गोदाव सोराव गोदाव सोराव गान बानायलाबायनाय, गोदाव सोराव मोसालाबायनाय। नैलै नै अर सायगासिनो दं, होमबाबो लंपेन्ट गस्ला, खोमसियावबाबो लंपेन्ट गस्ला गाननानै दंगासिनो दं। नै बिदि नङा जे फाग्ला फाग्लि जाम्बा जाम्बि जानायखायसो लंथं थाबायोदां। नोंसोर फाग्ला फाग्लिबो जाया, जाम्बा जाम्बि। मा लंथं मदार्न जुग बेलाय? बबे दुनियाव लंथं मदार्न जुग जाखो? माथो गानफब जोमफबनो बेरायो। गाज्रिखौ बजबना लायो समाजा, गाज्रिखौ बजबना लानो गाज्रिया जायो। दा गाज्रिखौ बजबना लाबाय थाबा दुनियावनो गाज्रियानो जागासिनो दं। नंखायनो गाज्रिनिफ्राय बर'फ्रा गोजानाव थानोसो सोलोंनांगौ, मिथिबाय? मा लंथं मदार्न जुग, मा लंथं मदार्न जुग? लंथं थाबायना खोन्थादो। लंथं मदार्न जुग गान खननानै मोसाग्राफ्रा, लंथं मदार्न जुगजों मोसाग्रा, लंथं मदार्न जुग गान गायग्राफ्रा लंथं थाबायना खोन्थाजेनदो। फाल्थु, गाज्रिखौल' मोजां मोनग्रा समाज जाखो बे समाजालाय?